हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हौवाया गैया आंना दिनै देयार इन्जय खालाम हौवा गैयै समावनो जेसेबां हागौ एसेबां हरनि मोनानि बिन्दासनो ओमफ्राय मा होनो बोजोंबो थांदो आंनो सिगांनि एक्सआ फैनो नामायदों दिनै एक्सआ फैनो नागिरबाथ' आरो दिनै खामानिया डाबल जाखागोन नङा होमबा मानो होमबा हौवा गैयिनि बाथ्राथ' देयार इन्जय खालाम ओमफ्राय दिनै हराव माबा माबि जालायलायगोन आरो जोङो ना साइबि आरो मोनदो होनना जेरै मेरै जालायनाङा एसे साबधानाव जालाय नङाब्ला फैगौ मासफोराव जुदि बोरैबा उदैखौ एसे गिदिर नुयोब्ला नोंनि हौवाया अब्ला दामजागोनबो मोनथिखा आं बेसेबा गोजोनबायदों आरो गोसोआनो माने बिनि समान आरो जिउआव मा गोजोननाय दंबावो नङा होमबा खोथाया गोजोनबाय था बिदिनो गोजोनबाय था दायो जोंहा नैबे दाउ मोद्लिया फेशन शो दिन्थिनो थांगासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव माने बिथांजोआ गोदोबो माने सनानि मेडेल मोनबोखांबायनो फेशन शो दिन्थिनानै स' दायो जोंहा रोंगौथिखौ बिथांजोआ दिन्थिना होगोन एसे नायलांदो नोंथांमोना जानो हागौ नोंथाङा बे दाउ मोद्लिनि फेशन शो दिन्थिनायखौ जोबोद मोजां मोनदों आरो आसा थाबाय बे दाउ मोद्लिनि फेशन शोखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों होननानै मजा नहीं आ रहा है फिलिंसा एसे बेलेग नांदो आरोना जेनेबा आसोल बुस्थुखौनो जाबाय नों आरोना मा बुंनो आरोना दानि जुगनि खायसे सिख्लाफोरखौ अबेसे सिख्ला मानसि नालाय गांनाय उखैनाय एसे बारा जायो ओंखायनो जोंहा दाउ मोद्लिया एसे आनकन्ट्रल जानानै माने आइसक्रिमखौनो होबाय दं आरोना आच्छा नोंथाङा बेलि डेन्स गोबां नुबोबाय जानांगौ जेरै इंलिशनि हिन्दीनि एसामिसनि बांलानि तेलुगुनि बायदि बायदि नाथाय जानो हागौ नोंथाङा बर'नि बेलि डान्स नुफेराखै अब्ला नायलांदो एसे Oh God! बर'नि बेलि डान्सखौ नुनानै एसे मोजां मोनबाय आरो ना गोसोफोरा जेनेबा नोंथांमोनाबो आंहाबो गोसोआ एसे सुग्लायबाय नायनानै नुफेराखैमोन आंबो दिनैसो नुनो मोनबाय स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामदो स' बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन